हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायना थाहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर आं न'आव थांनो नागिरदों आरोना आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'आव नायलांबाय थादो न'आव थांदों आलासि जानो Helena, nak? Betul. Kopi panas sok. Kesum negar. Ang dalam, sersela, sersela. Ya, bukan anda, mak. Simla मोनबाय सिमला बेयावनो लाबोनाय जायो नोंसिनि बिमाया मेथाइ लायनो थांदों मा मेथाइ लाबोगोनबा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर जि हायो आं नोंसोरनो भिडिअखौ देखायनो नाजानोसै न'आव थांनो नागिरदों लोगोफोर आग्रामगुरियाव बिमाया एसे लोमजादों मेगन नायनो थांनो नागिरदों लोगोफोर जों दायो थख्राखुसि मोनबाय ओमफ्राय ओरै सिद्दा थांबा पाठशाला मोनहैसिगोन आरो दायो जों बुधबारिनि दलांखौ मोनबाय लोगोफोर बेसेबा गोलाव आरोना बे दलाङा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे लोगोफोर जों गामि हाबजेननाय लामा मोनबाय आरोना ओरै सिद्दा थांबा बर' बाजार मोनहैसिगोन लोगोफोर ओमफ्राय जोंना ओरै दिंग्राय लांनांगौ एसे गामि बिथोर जायो जोंनिया एकदमबारे साहा खना जाथारो आरोना जोंना गामि लास जोबहैनाय रखम जायो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर दायो न' मोनफैबाय आरोना न' मोनफैबाय लोगोफोर भिडिअखौ देखायबाय थानो साहा लोंखांबाय दायो जोंहा न' लामायाव बेरायनो थांसै Susah nggak anak ini? Go. Tanda aja. Anilah nawan. Rekatilah no monbai. Hai. Mak boleh legeper. Baik. Oh. Dia bahan. Oh, rekati. Ay mabagre ya. Masih gue bangga kok. Yang kali ini kayak isu song. Ada mana juga pak? Itu lah ada mana ni? Oh saya dulu tak ada. Video lah dah ngang sini ya ubi mana ubi mak. Monbai ni yang tu bicara. Oh iya. Mesti saya sendiri monai tu. Rekati, mesti saya sendiri.
कालुक थांबाय नै रैखाथि नै आसल बाखाय जों मा जादों मा लोंदों एसेसो बांसिन जादों दिया लोगोफोरजों मानि मुनि खानो थांसै आं न'आव थांदिया आरोना नोंसिनि गुमिया थांबाय ओमफ्राय आं थालांबाय ओमफ्राय जों दा मानि मुनि खानो थांसै बेलासि जाबाय नालाय बाजै मोन थांफानोसै दिया बिमा सासेया फैथ'वाखै आं थालांबाय लोगोफोर न'आव याहाय नोब्रा खिथु जागासिनो नैयाव खौसे खाबाय दं नानि जयनिका मोनबाय आयं मानि मोनखाबायसै लोगोफोर आबैया नाहराबो गोलैबायसो मोजां नंला Mami telah jadi mana muni kalnya ni? Mami ini, cerita mami. Hei लोगोफोर ओइ खावसेया थांबाय मालाय जाबाय नालाय गथ' सानैया ओइ थांबाय सोलायनो आङो फारिया गोखै लाबो फारिया थांनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दायो जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय